इउपिपिएलआ जुदि देरहायोबा इउपिपिएलआ जुदि सरकार दानो हायोब्ला आंनि आगदा आखाइखौ थबस' दानस'नानै इउपिपिएलनो गथायगोन आङो बे आंनि चेलेन्ज। दा जोंहा नैबे इउपिपिएल आमुलनि माबायाव बाइस स्टेजआव दा गिलु फालु हा खोनानै दा सिसि ब्लक बानायनो हादों आरोखि दा बेवहाय आङो खुब गोजोननाय थादों। खोनाबाय दा रायजोफोर इउपिपिएलनि मासे मानै सैमा बांग्राफ्रा मा रोनावलाबायदों मा होनलाबायदों दा बिथांमोनहा जायनाखि सोंलाबायदों रोनावलाबायदों दा बिथाङाबो जायनाखि प्रेस मिट लाग्रा बिथाङाबो इउपिपिएलनि सैमा बांग्रा मासे आरो माखासेफ्राबो माने इउपिपिएलनि सैमा बांग्रा मानै माथामसो दं आरो बियो माने बिसोरो दिनैहाय जुदि इउपिपिएलनि मोनजाबाय नालाय माने बिपिएफखौ बखिबाय बिपिएफखौ मा रोखोम ब्लेम खालामनो हागोन बिथांमोना बेखौ बुंबाय आरो गाबोन जुदि बिपिएफनि मोनजायोबा बिथांमोना इउपिपिएलखौ ओरैबायदि बखिगोन ओरैबायदि ब्लेम खालामगोन आरो खिन्थु बिथांमोन बायदि जों रावबो सापर्ट गैया दा बिथांमोननि बुंनाय बायदि बेयाव जेबो नङा बेफोर लामायाथ' नोङो बिपिएफनि दिनावनो जानाय गोदोथ' बै समाव बिटिसि जायैनि सिगां मा दंमोन पर्बजरायावलाय जेबो गैयामोन बै समाव जेनेबा बिसिबांबा गोथौ हाब्रु साइकेल मोनसे मोजां सालायजायामोन गारि घरा हाबजायामोन बग्रिबारिनिफ्राय थिफाइजों फैनांगौबा मथा मथि 2-3 घन्टा खालामनांगौमोन जोङो दा जोंहा बिटिसि जानायनि सिगां उनाव दा फैबाय बिटिसि मोननायनि उनाव दा जोंहा मोनसेबो लामा सामा गाज्रि गैला गासिबो मोजां जाजोब्बाय जेरैबो थांलाय फैलाय सला फेला खुनु अजा मानि उसुबिदा गैला दा बिथांमोना बेखौनो जानला मोनला बखिलाबायदों आरो थारमानि बिदि जेबो गैया बै समावनो बिटिसिनि उनावनो बेफोर लामा सामाफ्रा जाजोबनाय बिथांमोन होननाय बायदि बेयाव जेबो गैया आरो मानि बिथांमोना बबेबा मोनसे पार्टिखौ मा रोखोम गाज्रि खालामनो हागोन बे रोखोमसो बिथांमोना बखिलाबायो आरो बै समखौ गोसोखां नोंसोर बुंलाबायबानो जाया जानला मोनला जावले फावले सासे सानै गुन्दै जानानै बिदि बखिलाबायबानो जाया जोंनि पर्बजरानि रायजो राजाफ्रा मिथिगौ पर्बजरायाव बिटिसि जायैनि सिगां मा अबस्थामोन दिनै बेसेबां मोजां अबस्थायाव फैदों जाबोदों बेखौ नोंथांमोनहा नुगासिनो दं दा जोंनि पर्बजरानि रायजो राजाफ्रा मिथिगौ गासिबो बेफोरखौ दा नंखायनो बे सोंलाबायनाय जानला मोनला मानसिफोरनि खोथाफोरखौ लानानै नोंगौ साननो नाङा रायजोफोर बेयाव जेबो गैया मानि जोंनि बिपिएफखौ मानि ब्लेम खालामनो नासयनो थाखायसो बिसोर जानला मोनला भिडिअ खालामनानै हगारलाबायो दा जों गोसोबाथ' जेनेबा गिलु फालु जोङो इउपिपिएलखौबो बिदि बखिलाबायनो हागौ खिन्थु मानो बखिनो जेबो लाब गैया नंगौना नङा रायजोफोर परिबर्तन होनदों इउपिपिएल सरकारा परिबर्तन प्रमद बर' सरकार परिबर्तनखौ लुबैनानैथ' बर' रायजो राजाफ्रा प्रमद बर' इउपिपिएलनो भट होनानै देरहाहोदोंमोन दा नुबाय रायजोफोर परिबर्तन होननाय बुस्थुआ मा बुस्थु परिबर्तना जाहैबाय सोलायनाय एकमात्र परिबर्तननि नामाव बिसोरो एकमात्र नामखौल' सोलायनो हायो रायजोफोर परिबर्तना नाम माने बिटिसिखौ बिथांमोनहा बिटिआर खालामबाय बेल' सोलायनाय बेनो जाहैबाय परिबर्तननि नामाव इउपिपिएलआ मोनसेबो सोलायनो हायाखै दा सोलायनाय गैया परिबर्तन होननानै सोरबा बर' लाइमोनफोरनि सेंग्रा सिख्लाफोरनि खुनु लाइफखौ दानोबो हाया बिसोरो आरो सोलायहोनोबो हाया बेयाव जेबो गैया रायजोफोर नामावल'नो परिबर्तन इउपिपिएल सरकार परिबर्तन हारिबर्तन सरकार बेयाव जेबो गैया रायजोफोर नंखायनो रायजो राजाफ्रा जेबो सिन्था खालामनो नाङा एबार नेक्स्टआव जोङो इउपिपिएल होननाय बुस्थुखौ बिदाय होनांगौ रायजो राजाफ्रा बेयाव जेबो गैया आरो जोंनि बर' लाइमोनफोरखौ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बिथांमोना बेसेबां थगायबावनो थगायै बिथांमोना थगायनायावनो गावसिनि थगायनायखौनो बिथांमोना दा बर' रायजो राजाफोरनो एकदम फुरा खुला खुलियै माने बेंफ्रुगासिनो दं आरो माने जेराव मिटिं जायो बिथांमोननि भाषणावनो माने थगायनायफ्रा माने मोनफा मोनफा बेरखांबाय थायो दा बिनिखायनो जोंनि बर' रायजो राजा बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बुजिनांसिगौ सिरि मोननांसिगौ आरो सिरि मोननो जुदि रोङाब्ला आरो बेसेबांबा बोसोर बेसेबां गाहायाव थांबावगोन आरो मा फात्ता दंबावो बेफोरखौ गोसोआव लाखादो रायजोफोर माने परिबर्तना जाहैबाय
जेबो गैया रायजोफोर परिबर्तनाव माने जिर' परिबर्तन सरखार जिर' सरखार बिथांमोनहा जे लामाखौ जायाखै मायाखै होनलाबायदों बे लामायाथ' नों जाखांखानाय अलरेडि बे लामाखौथ' हाग्रामायानो बानायनाय ना बे लामाखौ हाग्रामा बानायनायखौथ' थाबायजादों नङाबा बेजों गिलु फालु जानजिसे बेहेरबारि लामासोमोन बेयाव दा बिसोर मा होनो एकदम जानला मोनला जेबो जायाखै मायाखै एकदम बखिनायल' आरो दा गोसोआव ला इउपिपिएलनि मानसिफ्रा दा सरखार थानाय हिसाबै नोंसोर जोंनि बिपिएफखौ जेसेबांनाखि नासयो खिन्थु नोंसिनि सरकारा बारा गोबाव गैला दे नोंसिनि सरकारा एकमात्र बोसोरसेल'सै बोसोरसेनि उनाव खिन्थु इउपिपिएलनि मुङानो रावनिबो खुगायाव बेरखांनाय नंला आरो जिन्दिगियावबो इउपिपिएलआ सरकारबो दानो हाला आरो जिन्दिगियावबो इउपिपिएलआ माब्लाबाबो देरहाया बे आंनि चेलेन्ज बेयो आरो बायसान्सआव जुदि इउपिपिएलआ जुदि देरहायोबा इउपिपिएलआ जुदि सरकार दानो हायोब्ला आंनि आगदा आखाइखौ थबस' दानस'नानै इउपिपिएलनो गथायगोन आङो बे आंनि चेलेन्ज खिन्थु जिन्दिगियावबो इउपिपिएलआ फैनाय नंला सरकारा आरो जेसेबांनाखि बिपिएफनि मानसिफोरखौ बिथांमोनहा नासयदों जोंनि सरकार जानाय लोगो लोगो नायदो इउपिपिएलखौ 3 गुन बारा नासयगोन जों इउपिपिएल होननाय बुस्थुनो जेबो चान्स होआ बे गेरेन्टि आरो